Welcome back my YouTube channel. So दिनै भिडियोआनो जाहैबाय दिनै जोंनाव आलासि फैनो नागिरदों आरोना so दिनै जोङो मा सङो आलासिफोरनो नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय सानैनाबो एखे ड्रेस गानदों आरोना ओमफ्राय बिसोरो लोगोफोर बिसोरो मैस्रआवनो थायो ओमफ्राय गाबोन बिसोरो फुंनि 9टायाव फ्लाइटजों थांगोन आरोना आसामाव ओंखायनो जोंनाव आलासि जाफैनो नागिरदों खाथियानो ओंखायनो दा बिसोरो मोनायावनो थांफिनगोन आरोना so दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो टमेट' फिसा बिथिंजाय दं जाहैबाय अमाजों टमेट'जों बानायगोन दायो ओमफ्राय बिथिंजाय दङ दाउ बयलार बेखौ हांगोन आरोना संसैल' लोगोफोर खुमब्रा हागोनसै मोजांथ' सिबु नङाना मोजां बेगरा गोरलै सोबावदे गारि खुमब्रा बिसिनिथिं फुजासो होयो लोगोफोर बे खुमब्राखौ जोंहा जायोसो जोंथिंजायथ' बिदिखौ जाजोबोना लोगोफोर बिसिनिथिं फुजायावसो मानियो बिदिखौ जाग्राया जाग्रा आलदा मोनसे बे गोलाव गोलाव हजोंनि जोंनि बायदिया बिदिखौ बेखौ मोना लोगोफोर माहेश्वरावसो मोनो गोजान जाथारोना जोंनिफ्राय अमा सुनायनि बारि नै बेहा खुमब्राजों हांसोजों जागोन नालाय सुगासिनो सनिया सानजिया हांसोआ जाहैबाय नैबे दानिया नै सानजाया खुमब्राखौ हागासिनो आरोना गेदेर मेगन थाइनै नुगुलायनाय दमबारे लागावबाय बेना हानाया जाय फाराफारिसो आमि होननाय जानोसै दानिया नै सानजाया टमेट' फिसाखौ सुगासिनो आरोना अमाजों संनो थाखाय गुलाब जामुन खाव तुहि ओमफ्राय दानिया माइरं सुबावनोसै आरोना लोगोफोर ओंखाम संनो थाखाय मामिसो होबाय अमा हांसै नै दानिया नै सासे अमा संनो नागिरबाय आरोना सनिया संगोन सनिया संनाय मोनजागोन नोंथांमोना ओमा को फ्लावर समझा क्या फायर हो मैं फायर झुकेगा नहीं साला फायर हो मैं फायर झुकेगा नहीं साला हम लोग हंस पकड़ने वाले हैं हंस मिल गया जानोसैलाय दिनै लोगोफोर हांसोजों खुमब्राजों दिनै अमायाबो मोनबाय आरोना लोगोफोर मोनसे मोनगलायबाय दानिया नायबाय हांसो गोदान नागिरबाय हांसो खर'खौ मासिनि खेलागासिनो
गोदाखांबाय संहैनोसैल' ओइ संजेनबाय होमबा नै बेदरखौ गोदायाखै बाबाया दरसे गालांदों माखासे गोदान खाबाय गलायबायनाय मामिया अमानि खाबाब बियो दाउ बयलार लोगोफोर दाउ बयलार खाबाब अमा खाबाब लोगोफोर बे अमा खाबाब आरोना बियो हांसो ओंख्रि दाबबो मोना मोनबाय जोंना दसे रेस्ट लादोंमोन साननाबो एखेद्रेस आरोना नै अमाखौ खाजि बानायनो नागिरबाय आरोना बेहा नै माबा देगासिनो बानलु देगासिनो जाजेनबाय नै खाजि टेस्टिं अमा संनाय माबायदि दाउ खाबाब ओइ जोंनि थाखाय स्पेशल अमा खाबाब ब्र बिदा अमा खाबाब दिन्थिबावदो नै अमा खाबाब सुपार याम्मी याम्मी मानसिफोरखौ गम सुनाय खेबनांगौ जों बेखौ खेबजोब सायना साया आलासिफ्रा माने जुस बेदर ओंखाम जागासिनो आरोना ओंखाम जानो थाखाय दिदिखोना ओमफ्राय जोङो पास्ता जादों चिप्स जादों आरो जाखांबायहाय ओंखाम जाथारा जासिनथार माने जोंना बाजैया देहा गाज्रि नालाय ओंखायनो आदाया गाबोन दैमारिजों थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबाहाय सोंनाय जादों आरोना आदाना फिसाजो जागोन ना फिसाला जागोन ओमफ्राय मानसिफ्रा मा बुङो नायलांदो इसका बेटा होगा ना बेटी होगा बेटा बेना फिसाजो जागोन ना फिसाला जागोन फिसाजोसो जोङो ओके नेक्स्ट फिसाजो जागोन ना फिसाला जागोन नेक्स्ट सुरेश का बेटा होगा बेटी होगा बेटा गाबोन थांसिगोन फ्लाइटजों इमिडियेट फिसाजो मोनगोन ना फिसाज्ला मोनगोन आंना बिजादै फिसाया फिसाजो मोनगोन सुरेश का बच्चा होगा बेटी तालिया ओंखाम जानोसै लोगोफोर जानोसै लोगोफोर ओंखायनो आदाया नै जा मोजां मोसाबाय आरोना खुसिजों नोंथांमोना गाज्रि जामोनसै मोसानायखौ ओमफ्राय जोंजों दसे सम नुजाफैबाय आरोना गाबोन थांसैखाय आदाया दाहायनो आलासिफ्रा ओंखाम जाबाय आरोना दासो मोसाखांनानै ओमफ्राय बिसोर थांबाय आरोना गारि लानानै